যে সালাকাটি সমষ্টি হিসাবে যেহেতু ইউপিপিএলৰ MCLA নাই, ইয়াৰ কাৰণে এই 4.5 বছৰত চৰকাৰে ইয়াত যেনেকৈ কাম কৰিব পাৰিব লাগিছিল ইয়াৰ পৰা অলপ মানে খবি হৈছে। ইয়াৰ কাৰণে সালাকাটি বাকীয়ে এইবাৰ ভুল কৰিব নালাগে। ইউপিপিএলৰ MCLA যেনে প্ৰকাৰে জিকাই দিব লাগে আৰু যিয়ে কেণ্ডিডেট জিকি যাব ইয়াৰ পৰা তেখেতে EM হৈ পেলাই সালাকাটিত আৰু বেছি ভালকে কাম কৰিব পৰা সেই সুযোগটো আমি ল'ব লাগে। बे इलेक्शनाव जेरैखि जाया UPPL नि केन्डिडेटखौ देरहाहोनानै बिथांखौ BTC आव EM खालामनानै मोजां मोजां डिपार्टमेन्ट बिनि दारैहाय सालायहोनानै जोंनि बे सालाकाटि ओनसोलखौ आरोबाव जौगाहोनायनि बेबस्था एबार जोंहा खालामनानै लानांगौ। आं गोबावबो बुंनो लुबैयाखिसै, बयबो जयैनो थानांगौ आरो बयबो एसे एसे दायित्व लालायलायनानै गावनि जाति परियालनि मानसिफोर गामिनि मानसिफोर जायफ्रा बुजियाखै बिथांमोननि खाथियाव थांनानै बयबो बुजायलायनानै रायलायलायनानै लासै लासैनो बे 2 मासनि गेजेरावहाय जोङो UPPL हिसाबै बहुत भोटआव देरहानाय बायदि खालामनानै लानो थाखाय नोंथांमोनहाबो बयबो खामानि मावगोन आं बेखौनो आसा खालामबाय। बाखि सरकारनि आसनिनि खोथा आरो फैगौ समावहाय UPPL सरकारा मा आसनि लानानै BTC खौ जौगाहोनो नागिरदों, विभिन्न जाति गोष्ठीखौ बजबना लानानै बिसिनि राव हारामुद जौगानायनि खामानि बोरै लांनो नागिरदों, जोंनि हालुवाफोरखौ बोरैहाय सहाय होनो नागिरदों, जोंनि बेफारी मानसिफोरखौ बोरैहाय सहाय होनो नागिरदों, जोंनि बोराय बुरै मानसिफोरखौ बोरै सहाय होनो नागिरदों, जोंनि हिन्जाव मानसिफोरखौ बोरै सहाय होनो नागिरदों, बेमारि मानसिफोरखौ बोरै सहाय होनो नागिरदों, जोंनि फिसाफोर लेखा फरायनाय छात्र छात्रीफोरखौ बिसोरनि भबिष्यतखौ दानो थाखाय बोरै सहाय होगासिनो दङ आरो साबसिनै बोरै मावलांबावनो नागिरदों, बेफोर गासिबो खोथा बाथ्राखौ जोंनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय जों खोनासंनि। बेनिखाय आङो गोलाव बुङाबालानो नोंथांमोन बयनोबो गोसो सिंनिफ्राय आरोबाव खेबसे सिबिनाय आरो खुलुमनाय बावनानै आंनि बुंनायखौ आं बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।